हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायफैनाय लोगोफोर दिनैनिया मा लानो फैदों आङो रिपर्ट लानो फैदो डाक्टरनाव ओमफ्राय आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अन्नानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना गालां लोगोफोर नायलांदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ लोगोफोर फै माइब्रा माइरं बेखौ सौरायदो माबानो एवनायदो लोगोफोर सुना लाबाय लरायाबो दुंखाबाय बेयाव होनो दा फुंनि नास्ता होयो फुङाव जानो थाखाय बानायबाय आरो खेबसेयावनो होखाबाय आं बाय होनांगौ मोनसे नङाबा दिनै फिसा खासेनि स्कुल गैयाना ओमफ्राय आरो गेदेर खासेनियाबो हाफ दे टिफिन बानायनो गोनां गैया थाब सुटि समबारनिफ्राय एग्जाम दंना दिनै सेटारडे लोगोफोर सान्दुङानो होगलायबाय बेरे फुंनिनो एखेबारे गरमानो अत्याचार जानाय जादों बापरे बाप या लोगोफोर बिदि जाबाय बेखौ दा एरबायल' थानांगौ आरो एरबायल' थानांगौ होमबानो जागोन एरबाय थानोसै दाना गुफुर एवै गोदै जाना थाबाय दा एरगोन ना बेरलाबा बेखौ दा मिक्सियाव होगोन आरो एसे गाबाव एवखाबाय माइब्रा नालाय आथा न'आवबो माबादो आरो माइब्रा माइरंसो सोमाखैबो इखौ डाइरेक्ट ओरैनो सुब्रबनानै होदो आरो सोमबाथ' आथा आखामसो जागोन ना ओमफ्राय सुब्रबनानै एवबाय नैया मिक्सियाव देनायखाय पुरा गुन्दै जाजोबखाबाय बिदिनो सायाबो जाबाय लाल साहा मेडिकेलाव फैदो लोगोफोर फाय जाबाय नै मेडिकेला जाबाय स्वास्थि मेडिकेल आरो इयाव जि डाक्टरफोरबो जि नांगौ फैखायो ओमफ्राय जा टेस्ट खालामनो नागिरनो खालामजोबखायो बे जोंनि रंगिया एरियानिनो बयनिफ्राय गिदिर माबा हस्पिटाल आरो इयाव टेस्ट खालामनो फैदोंमोन दा फार्मासियाव थांनानै जोङो रिपर्ट खिथिनो बेयाव फार्मासियाव नैयाव मोनसेल' मोनबाय रिपर्ट आरो बेलेगाव लाबावनो थांनो दोङो नायलांदों लोगो नैबे जाबाय इसिजि खालामनाय रुम आरो इयाव इसिजि खालामदो आबु बारायनि ओमफ्राय दा इयाव रिपर्ट लानो फैलायबाय दानिया डाक्टरनाव देखायबानो मायबा टेस्ट खालामनो होखायो खेबसेयावनो खालामखाना लानोसै सिंबा मायबाफोर जानासो दोङो नामा खालामखाना लाबा थाल्ला जायो आरो दा रिपर्ट खालामनोसै खालामखांबाय रिपर्ट दिहुनबाय थादो बेखिनि नेबाय थादो दिहुनखांबाय लोगोफोर इयावबो लाखांबाय दानिया डाक्टरजों खिन्थानानै लाना थांनोसै आरो सान्दुं गोसाबाथ' थाबायनायल' आंनिया एखेबारे खामानियानो बेनोल' न'खर बेंग्राफोराबो बिराद दिगदार जायो आरो न' लोगोफोर नोंथांमोनाबो मिथिखायो फारसेनिफ्राय नायनो गोनां जायो गथ'निफ्राय न'खरनिफ्राय दाउ अमा एखेबारे गासैखौबो नायजोबनो गोनां जायोना स्कुलखौ खालिबो सान्दुं गोसा गथ'फोरखौ लाबोनांगौ स्कुल गैयि खालिबो बिदिनो थानोनो मोना आरो बाराय लोमजाबा लाना खारनांगौ मानांगौ
बिदिनो बाहेरा खामानियानो बारा ओंखारबाय थायो जोंनियाव थायाबा बिदिबा बिराद दिगदार जायो आरो फारसेनिफ्राय मेनेज खालामनो गोनां जायो न'निफ्राय बाहेरनिफ्राय एखेबारे बारायाबो नै अख्राथार फार्मासियाव सिरि सिरि देखाय खामायबाय थायो हमबायानोखा दा बारा जानायसो लाना फैबाय आरो दा नै हामाबा बेलेगाव सिरि सिरि सबफोराव खारखामा लायो बाराय मानसिना अख्राद्राय बारा हाबाबो मानिसोना दा खिथिनि रिपर्टखौ खिथिखांबाय लोगोफोर दानिया नै गारियाव थाव सोनोसै गासिबो नर्मेल दङ मात्र हिमग्ल'बिना बाय खम दङ आरो प्रेसारा बारा दङ आरो बारायनि दा लाबाय मुलिफोरखौ इदि जानो होदो दा मानिना मानिया नाय पात्ता एखेबारे मानिथारा दायो आरो गाहाम मोनाबा खाथिनि फार्मासियाव सिरि सिरि आंनो खिथायालासिनो थांलायगोन आरो जि जायो जाथोंसै एबार लांना होनोसै खिन्थु आरो बारा जाबा लाना खारबोलाय खर' गिदिंबाय थादों होननायखाय लाना फैबाय दा प्रेसारा बारा मोनमारबाय बाखि रिपर्टफोरा नर्मेलानो दङ दा नै लोगोफोर दिनै मोनफैलायबाय दिनै रबिबारनि नोंथांमोनखौ आरो गोसो गोथारै बरायहरबाय लोगोफोर मोनसे ब्लगावनो होदो दे आङो भिडिअआ बाहायल'द्राय जायोना ओंखायनो खनसेयावनो होखानोसै होननानै होलायबाय दिनै मा संदो नायलांदो लोगोफोर थास' बुगा लेमनानै हाना लांदो लोगोफोर पियास फालुखौ सेफायना लाबाय नैया माबायाखै हालायलाङाखै ओमफ्राय देयाखैबो ओमफ्राय सामब्राम ओमफ्राय नैया माबा तेजपात बिलाइ नैया मटर आलु ओमफ्राय थास' बुगा हाखाना लाबाय बिथिं थावा दुंबाय पियास होनोसै ओमफ्राय बोखांसै सब बोखाजोबनोसै आरो खेबसेयावनो मेगि मस्ला दङमोन बेखौ होना नायनि र' मारै जायो गोथाव जागोनदां होनोसै माबाखौ पियासा माबाबाय ओरैनोसो नुनायाव बुरजा नुदों दा ग्लेब थांबानो बायल' जागोन आरो मेगि मस्लाया जि बरिया मोदोमसोदों खोबना होनि दसे A few moments later. याव गबायनो बाय ओमफ्राय मेगिनि मस्लाया रं होखाबाय कालार होदो थेवबो रंखौ बाय होनोसै आरो रं होनाय बायदि जाखादो सान्दुङाबो दिनै होलायबाय खोबना होलायनि दसेबाव A few moments later. मैया लोगोफोर रबजोब्बायनोखा दा आरो दै होबाय खाराय बायल' जालांगोन आरो उनावसो बुरजा नुयो माबाय दै होनो जाबाय इयो दै होनोसै बारा होआ बायल' आलुआ बायबाय रुइहांखाबाय खोबना होनोसै दानिया
मोनबाय थाथोंसै इथिं नै भाजाया गोदौबाय थादो इथिं मुगु दालि जानो हादो आबौ नामथा मुगु दालिदो नादो संगोन ओमफ्राय इथिं आइया मेस्टादो नादो संबाय थादो आरो अराव जाने बहुत खैजोन मानसि ओइजोन बेलेग आरो मा सङो पात्ता नाय बाराया जाया आरो मेस्टा बहुत मैगं बासियो बेमार जाबाबो बेनो बेमार जायाबाबो बेनो बासिखायो भाजाखौ नायलायनोसै खनसे स्कुल गैयैदो गथ'फोराबो उतपात खालामगासिनो लामायाव गेलेहैबाय थानाय एसे रुइबाय आलुआ बारा नाफ्लेया आङो रानथोन गोरान खालामगोन आरो मैगं दोङो ना गोरान A few moments later. या जाबाय जि बुरै जाबाय नो एफाथान नाफ्लेयाखै आङो बिदिनो दोनबाय खांनोसै आरो दा एसे बेयाव ओंखाम जानो होनोसै ओंखामखौ नैया इयावसो संबाय आङो दैदो माइरंदो होफाखायो ओमफ्राय मालाबा कुकारावबो सङो इयावबो सङो आरो दालिया इनो गोदौबाय थादो दा होगोन नाखौ दालिया रुइबो नैया दाउदै रुलायनोसै बे जाबाय पवालिफोरनि आरो गथ'फोरनि इसोरथ' ना जाखाया आरो सु गाजाबो नाया इन्दि नाखौ जाहोनोबो बायो आङो गियो आरो जाहोनो सालाननि नाफोरबा जाहोजायो इसोरनो रुना होनि नाखौ होनोसै इयाव दालिया रुइबाय नैया मैया लोगोफोर मेस्टादो नादो ओमफ्राय माबा भाजा दय एवनाया ओमफ्राय मटर बाथोन ओंखाय आइया संदोंना इखौ खिथिदिया आरो आं देखायदिया दानिया जागोन लानोसै लोगोफोर दिनै आबां जाबां साननैनि देखायबाय लोगोफोर गाज्रि दामोनसै नायलांदों आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम दिनै दोनलायनोसै बेखिनियावनो दिनैनि थाखाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर थेंक इउ बाय वाचिं